खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलनि सल'मा फरायथिनाय हाबाफारियाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 13थि खोन्दो सल'माखौ लिरदोंमोन अम्बेदकार काटारि आरो बे सल'माया नुजादोंमोन 2012 मायथाइनि मार्च दानाव। 13थि खोन्दो सुंद' सल'नि आयदाखौ मोनबाय सानो। सुंद' सल'खौनो लिरजासिगोन सानना रेबगन आरो लेखा बिलाइ लाना सल'खौ लिरनो जागायबाय। सल'आ ओरैबायदि। गोबावजों गावनि फिसाज्ला बिहामजो फिसौखौ नुथारैखाय गावरावा गावनि फिसाज्ला अरनखौ गुवाहाटीनि क्वार्टार न'आव नायनो गामिनिफ्राय सौराय फिथा लाना फुंबिलियावनो गुवाहाटीयाव थांनो बास गाखोदों। क्वार्टार गाखोफैनाय लोगो लोगो फिसाज्ला अरना आथिं हमना खुलुमो आरो थफ्लाफोरखौ लाना न' सिङाव बिफाखौ लानानै थाङो। बिहामजोआबो आथिं हमना खुलुमफै आरो रायदावो। आफाया फन खालामखाना खोन्थाहरबानो जायोमोन ना, बाबु बिफाया बास स्टेन्डनिफ्राय गारिजों लायब्रबगौमोन। नांलाया फैनो हाखायो होनना दानलबाव जिरायो। दसे उनाव बिहामजोआ फ्रिजआव दोननाय दै गुसुखौ बोराय गावरावनो होफैयो। बोरायाबो मेंनाय मोननायखाय सान्दुं गोसानि ग' ग' लोङो। फिसाज्ला अरनहा हाथायाव थांनो होनना ओंखारलाङो। मोनाबिलि जानाय लोगो लोगो फिसौज्लाया थाखो बायाव फरायबाय थानाय निजोमा गावनि टेबुल सायाव बिजाब दोनना जिके माने जेनेरेल नलेज बिजाब फरायबाय थानाय नुनानै माखासे सरासनस्रा गियान सोंनो फिसौखौ बुंबाय। फिसौ, आं नोंनियाव माखासे सरासनस्रा गियान सोंनो सानदों, नों फिन होनो हागोन ना? हागोन आबौ, सोंनाय। फिसौआबो बिखा फोरदाना बुंबाय। बिबौआ सोंबाय, बुंनायसाय, आसामाव बबेयाव बांसिन दैबाना जायो? गुवाहाटीयाव। थाबनो निजोमा फिन होबाय, माब्रै? मानोना गुवाहाटीयावसो बांसिन दैबाना जायो आबौ। आसामनि बबे हाग्रायाव लख्रा मोसा मोनसिनो? गुवाहाटीयाव आबौ। थाबनो फिन होदों निजोमा। बिबौआ नंगौबो खोमा सानदों। गोदो गुबुनमोन, दा गुवाहाटीयानो जाबाय सानना स्रि थाबाय। सुंद' सल'खौ लिरखांना मोजाङै खनसे फरायबावना नायबावो। बाथ्रा थालांनायफोरखौ सरजाबफानानै मोजाङै साजायो। दासो मोजां सुंद' सल' जाबाय सानना खाम सिङाव सोनानै दोनो। बे समावनो बाहेरायाव डिपार्टमेन्टनि हेड फोजाखां नार्जारिया दर बुफैयो। गुड मर्निं सार, फै जिरायफै। सिमाङा बरायदों। हारसिंनो मार्केटाव फैनायाव दसे हाबलांना लाइसिनि आर्टिकेल जाबायना जायाखै होनना खौरां लाफैदों फोजाखाङा। मानोना बियो सुजु आफादनि लोगो सुजुगिरि। दसे जिरायब्ला सिमाङा गावनि लिरनाय सुंद' सल'खौ फोजाखांनो दिन्थियो। बेबो मोजाङै सल'खौ फरायहोलां मिनिहोलां जादों। फरायखांना बुंदों, नंगौ फंबाय, गुवाहाटीयावसो दैबाना मोसा लख्रा ओंखारनाया बांद्राय जायो। सल'आ मोजां जादों होनना बाख्नायदेरदों फोजाखाङा। सिमाङा बाख्नायजाना मोजां मोनदों। हाबा लाथ'वा नामा फंबाय? बाथ्राखौ गुबुन मोनसे चेप्टाराव लांनो जुरिजेनबाय फोजाखाङा। सिख्ला समायनायखौनो मोना माथो सार, लाजिसुना बुंबाय। फोजाखाङाबो खम नङा, बाथ्राखौ मोजाङै बुंनो रोंगौ। नोंसोरबायदि हेन्डसामा हिनजाव मोनाब्ला सोरथो मोननो? जंखायना बुंबाय फोजाखाङा आरो बुंबावबाय, फैगौ दानाव गोदान गोदान लेक्सारार फैनायनि चान्स दं। सायख'ना लानो हागोन। आं बर' सिख्लाखौसो हाबा खालामगोनलै सार, सिमाङा बुंदों। खाफाल दंब्ला गोदान जागोना बर' सिख्लाबो जानो हागौब्रा। फोजाखाङा मिनिना जंखायना बिदाय लाबाय। समा अब्ला सानजौफुनि ओंखाम संनाय सम जाबायमोन। आनजाद जोबना दानसेल' जादों माइनावमोना। माइनावआ जोबोर गोहो बुथुमना आनजादखौ होखांबाय। गोसोआव गोहो गैयाब्लाबो लोगो निजिरानि थुलुंगायाव मोजाङै मोजां आनजादखौ होखांना दासान्दि न'आवनो दं। रिजाल्टआबो होथ'वाखै। न'आव थांनोब्लाबो न'आव थाथिनो गोसो जायाखै। हस्टेल नागारथारनाया दानसे जाब्लाबो हस्टेल आरो सम सम बिरदावखौ गोसोखाङो। बावगारनो नाजाब्लाबो बावगारनो हायाखै बिरदावनि महर मोखांखौ। सम सम बिरदावनि महर मोखाङा माइनावखौ डिस्टार्ब खालामफैयो। डिस्टार्ब खालामजाब्ला गोसोआ गाबखाङो। हरखाब मेगननिफ्राय मोदै गयो।
दिनैबो गावनि रुम सिङाव हारसिं मेगन मोदै बोहैनायखौ हमथानो हायाखै माइनावआ। जेब्ला बिनानाव समायनाया रुमाव हाबफैयो अब्लासो हाखु दाखु मेगननि मोदैखौ दखना रोबैजों हुगारदों। मा जादों आब'? नों न'आव थाफैनाया दानसेयानो जाबाय, नाथाय हारसिं हारसिं सिरि सिरि थाबाय थायो। बिनानाव समायनाया गुरै रावजों बुंबाय। जेबो जायाखै समायना, मेगना एम्फौसो हाबदोंमोन। थगायना लासै बुंबाय माइनावआ। माइनावआ जेसेबांनो खोथाखौ लाखोमानो सान्दों एसेबांनो गोसोआ दुखु मोनसिनदों। समायनायाबो मोनथिखागौ माबा मोनसे जादों होनना। आब', नों मानो गावखौनो थगायदों? आं मिथिगौ नोंहा माबा मोनसे जाथारदों। समायनाया बुंबाय। जेबो जायाखै बिनानाव, आं मोखां सुहैनि। माइनावआ मेगन मोखां सुनो होनना दैखर फारसे आवगायलाङो। गावनि गोसोनि बाथ्राखौ रावनोबो खोन्थानो सानाखै। सम सम बिरदावखौ बावगारनो सानो, नाथाय बिरदावजों देहायारि सोमोन्दो जानायखौ गोसोखांफ्लांबाय थायो। बिमा बिफायाबो माइनावनि हालोदखौ एसे आन्दाज खालामदों। बिमाया बिनि सिरि सिरि हारसिं हारसिं थानायखौ माबा मोनसे जाखानों सान्दों। बिमायाबो बिनि गोसोनि बाथ्राखौ मोनथिनो नाजादों। माइनावनि महर मोखांखौ आगोलनि बायदि स्रां स्रां रंजा खुसि थाग्रा नुला। दिनै बिमाया मा जामारदों सोंनो नाजाथारदों। सानजौफुनि ओंखाम जादोंबो बयबो। राखाव मिथिंगा समायना आरो माइनाव गामाखालिनि बायदि ज' ओंखाम जादों। ओंखाम लाबावदो आइ। साननैसो जाबाय नों ओंखामखौ खब'नैसोल' जायो। मा जादों आइ? बिमा रैमालिया ओंखाम ओंख्रि जासिना गुरै बुंबाय। माइनावआ दसे सिरि थाना बुंबाय। जेबो जायाखै आइ, ओंखामखौ खहाबा मोनदों। माइनावआ खब'नैल' ओंखाम जाना आखाइ सुना गावनि रुमनि स्रि जिरायना थाहैयो। गैया, जेबो मिथिनो मोनाखैसै बिमा बिफाया। बेहा मा मोनसे जाथारदों। बिमा, नों सोंलाय, बेहा मा जादों? बिफा राखावा ओंखाम जानानै बुंबाय। दसे उनाव बयबो ओंखाम जाखांजोब्बाय। हेल' माइनाव, आं नेट पास जाबाय आरो नोंनि रल नम्बराबो दङ। निजिराया फनाव बुंहरनायखौ बेलासे समाव बिसनायाव गोलांबाय थाब्ला कल खालामनानै खोन्थाहरो माइनावनो। दुखुनि समाव मोनसे मोजां खौरां मोनदोंब्लाबो बांद्राय गोजोननाय मोनाखै माइनावआ। थेंकिउल' होननानै बुंदों आरो खौरांल' लादों। लासै गुरै रावै सोंदों माइनावआ। आंहा मोजां, नोंहा मा खबर? बिरदावनि बाथ्राफोरखौ सानबाय थानो नाङाहाय, गोबां मोजां सेंग्रा मोनगोन। निजिराया बुंबाय। आं मोजां गाज्रि गेजेरावनो दङ। आं दिन बिखौ बावनो हायाखै, आं मा खालामनो? माइनावआ फनाव बुंबाय। नों बिनि खोथा सानबाय थानो नाङा, नोंहा इयुनाव आवगायलांनांगौ। संसाराव नोंहा गोबां मावनांगौ दं। निजिराया बुंहरफिनदों। बिमा बिफा बिनानावनि बाथ्राखौ खोनासङाब्लाबो लोगोनि खोथाखौ दानगारनो हायाखै माइनावआ। लोगोनि बाथ्रायाव दसेब्लाबो गावनि गोसोखौ बोलो मोनखांदों मोनो। लोगो थिननाय बायदि गावनि मनायाव थानाय बिरदावनि फट' आरो बिरदाव हरनाय गिफ्टखौ बारि खनायाव सावगारो। लोगोनि बाथ्रायाव थुलुंगाखांना गावनि थार जिउनि थार हाबाखौ दासो हमनो हायो। सासे सेंग्रानि थाखायनो सानफ्रोमबो दुखु थाबाय थानाङा बेखौ दासो आन्दाज खालामबाय। फट' आरो गिफ्टखौ सावखांना दसेनि थाखाय गोसोखौ स्रां मोनो आरो थार मुलुगाव थांना थानो गोहो मोनखाङो। निजिराया थुलुंगा हरामोनब्ला जानो हागौ माइनावनि दुखुआ गोसो सिङाव थफ्ला बोनना थाबाय थागौमोन। गावखौनो गाव दासो फ्रेस मोनदों माइनावआ। मोखांखौ सुस्रांना गावनि महरखौ दसे आयनायाव नायहैबाय। मोनायाव दिनै थाबनो ओंखाम जाखांना मोजाङै उन्दुलांदों माइनावआ। दिनै माब्रै थाबनो जाखांनाय लोगो लोगो उन्दुलांखो गोमोदोंसो बिनानाव समायनाया। जियानो जाया मानो माइनावखौ थाब उन्दुलांनाय नुना समायनायाबो उन्दुलांबाय। सप्तासे उनाव दिनै फुङावनो गुवाहाटियाव थांनो साखाफारा जादों माइनावआ। बिमा बिफाखौ खुलुमदों आरो बुंदों, साननैसो लोगोफोरनि भारा न'आव थाथ'गोन। मार्कशीट सार्टिफिकेट दिहुनना गुवाहाटिनि पान्डुआव थानाय सिटि कलेजाव जोंनि डिपार्टमेन्टआव पस्ट लांदों जादोंनो एप्लिकेसनबो होबोखागोन। मोजाङैल' थाहै फिसा आरो
मोनैबा कल खालामना खोन्थाहर। बिफा र'खा बुंबाय। बिनानाव समायनाखौ मोजाङै थाबाय था आरो मोजाङै फरायबाय था होनना बिदाय लाबाय। फिसा मोनसे बेगाव गावनि गासै गानग्रा जोमग्रा आरो देलायग्रा जिराद लाना आवगायलांबाय बास लाखिग्रासिम माइनावहा। नोंथांमोना सल'मा फरायथिनाय आयदानि 13थि खोन्दोखौ खोनानो मोनबाय। नोंथांमोना बे सल'मा फरायथिनाय आयदाखौ माबायदि मोनदों फोरमायहरनो दाबाव कमेन्ट खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। सल'मा फरायथिनाय अनगायैबो गुबुन गुबुन रंजाथाइ, गुबुन गुबुन भिडिअ, रंजानाय भिडिअ आरो बायदि बायदि मिनिथावना भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनो थाखाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।